दारानो कॉफे संगन ही आं कॉल खायो ताम सादे ओ कॉफे आसी पीके मेदम भाई मालाय माने सिलाय मे बोसोर थाखा आबो तो आं 2013 रखौ नांबाय मालाय जाथे 2015 गो इजिराने गो बो गारि ना सिंगं प्रो आप्रो मेदम कादी नों कारै तो मनि मुइतो तो मुइतो तो आप्रो बटिलां जानो आप्रो तो बकासोय आंबो दंगो आप्रो सामा आप्रो आंबो दंगो गारि वदा के अच्छा तम उद्देश्य नर कॉल खाइबन तम उद्देश्य नों उद्देश्य तम सादे नों बनि परेबो फाइजाक बनि नगो मेदम निने आइडियोलॉजी ठीक दं गाहाम नि अच्छा उद्देश्य तम सादे निने ऑब्जेक्टिव तम जे नों आन थाव कॉल खामनो के नों आंनो सोंगने मन के हाइसि नों आफ्रो तो मानि सोकनि पीजी के दं हा 2014-15 को तो नों मानि सोकनि पीजी के दं आं थाव खाबा के ताबो के नों सबनि पीजी दं कसा आफ्रो तो आं जे सानो पीजी दं आं ता बिप्लब देनि पीजी दं एसे ताव खाबा सादे ता आफ्रो ताके नों बिप्लब देनि पीजी हाय दे के आफ्रो के मानि सोकनि पीजी ताव के बिप्लब देनि नों तो बनो रांसागि हंग आफ्रो तो बीजेपी जी फाया खो उस समय को तो बाहर के रांसागि बीजेपी फाई नहीं है भारतवर्ष बीजेपी आसाम में बहुत दिन हो गया के बाहर की बीजेपी निया को रांसागि नंगले हमा खा आकर न रखा ताब निबागे ओनिमेस तो दिल्ली सजा लाए न रखा ताब निबागे ओनिमेस तो दिल्ली सजा सादे के नों ओनिमेस नि अबदे पीके जमातिया शिलं गो गुवाहाटी रगो ट्राक सिंडिकेट दो गोबां रांना जागो कामदा हि जादे ओनिमेस सिओ जतनो सिओ अब आनि मिनिसिनि को गया ताम का बां पीके जमातिया हिंगानि ताम हॉकी कलाइगा सादिले एनंगले तमा कलाइ ओनिमेस नि तमा कलाइ आनि हॉकी कलाइयो आनि समाज नि हॉकी कलाइयो तिब्रा सा दो फनि हॉकी कलाइयो नों जाति गत नों थांतना आरे जाति गत न आं थानि जाव ताम खाबा जाति गत नों ताम जाति गतम खाबा नों बा ताम बुजि खाबा नन बां जों खोनागो रां लाख चाजा हमले मानि सकने यागो आं रां लाख चाजा न जाव थाने प्रमाण खादि हाय हिंदो ताम खाबा न ओके नोंले बाहाय नों ताम खायनै बा मुंसा तो खायो खायनै नो कक सों मन आरे नों आं पीके जमातेना हिंगा नों पीके जमातेन बो खायदा नों नरक आं साइमानो संकक थाखाय रेकर्डिं खायो खोनादि पीके जमातिया बामते रेकर्डिं खायो नरक वाटर रेकर्डिं खायो पीके जमातियानि टीपीएफ पार्टी डेमेसिंनि थांगा नों साइदे मान तमुंगो पीके जमातिया न सिनि खुवायो गोबां मा हामजागै 2015 रगो गोबां मा बिनि दल दंमाने तिनिन दिना बनो सेलेक्ट जागै गय थांगो तेन कयेक मास पर स्पीकर मेरन तुमा खाइनि नादि आरे जाय होक देखा जाय बह नुगाना हाइतो एसे नों खाइके काहाम को मुसुल का एसे नों रांसा हमसि बाहायके साग हमके बनोसि प्रुफ गोबां मा थानाय दं आनि को गया अब शिलं नि होइते एंगो आसाम नि होइते गोबां मामति इनफरमेशन बुजिगरा के बाहायके नों बीजेपी नि यागो रां नाइसागि बाहायके हमके बनोसि आं ननो सोङो अब बुइखोबा मान थालाय दं आबानि को गया साबा प्रमाण बर बुइरि मानाय दं साबो सासा गोबां मान दं अब नों खोसायनाय बयस को तो बिरो फदि ताम खाबा सागा हंगनि ताम हगि कलाय जाबा केस खाइना खाइ दिदि केस खाइनि को गया खाइ दिदि केस खाइ प्रमाण सिरो दे प्रमाण तो तिनि अंगरे खना अंगरना बरं थानि प्रमाण बो दं बाइकले बरं हाय असुक दरके हाया वाइस बाय सामा खाबा आं सानाय आं खाइ बुखुक बाय आं साका किन्तु एग्रीमेंट खालेफोर नों तंग दे ताम बोबाग्रा बाय एग्रीमेंट हिंगा देंगे टाइ दिनो न बोबाहाय बोबाग्रान बिरुदे बोबासा बानो नों आफ्रो आजारिया फालतु कक साइट टाइ दिनो तंग बोबाग्रान बिरुदे बोबासा आजारिया याकारि ओमहाय तंग याकादि पीके जमातिया मुसु कुसलिनि गमन नों आनो थे दिवो नों ठीक আছে खोनानो रेजिस्टार खायना जाति कक सगना नों आं जातिगत दा खाया उलनि ब्यापार आबो नुगानो मुसु बुसलि वासुदि दालाल नों आनो थेट रिमाने खोनानां जिदे एन्ट्रि खायानो मुसु बुसलि संगादे खोनानो दां कियासो जिदे एन्ट्रि खाय मुसु बुसा नगा न
6 बोसोरले आं ताबुको अंगो खायदि नफानो नों मुखसालै खायमिया मुसुक अरे मुसुक बोसोरले ननि किन ज्ञान दाथ दिमाग दाथ मनौने नों खानि को नंगा दाथ हा अरे मुसुक बोसोरनि बखरगो आं दिमाग तंने आं माने सकने कि दंगा मुसुक बोसोरले आरो बलं बिसिङाव तंगै नङा आरो अंगाय दा तंनै दं तंगाय खायला हदैनो मुसुक बोसा मादार सत 6 बोसोरले नोंनो नयाखौ नफानो केसरदि नफा मुखसालै खायबि नफानो नों मादार सत दन दगन आं हेरेसमेन्ट खायनो नों